मोननैजों थोगोन ओंखामा हैद जागोनदां खबरसो सोदो आंनि ब्लगनिफ्राय स्टार्ट खालामदोब्रा दे गप सोदो नोंहाबो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोथारै नोंथांमोनखौ बरायहरनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय दा आङो जोंनि गामिनि ससाइटियाव एबारथ' दिना माने मिलाया जादोंना थारिखआ सरस्वती आरो गणेश फुजा लगालगि बाट मैया स्कुलफोरनिया होखांनानै दिनैहाय गामियाव जोंनि ससाइटिनि लाइब्रेरि दङ आं दा बेयाव थांनो ओंखारगासिनो दं लोगोफोर नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड बा नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय टुडे बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय थादिनि सरस्वती फुजा होनाय दिनै गामियाव बयबो रायजोफोरा फैगोन नोंथाङा आंजों नायलांफाबाय था सोर फैगोन मा खालामो माबोरै जायो फुजाया गासिबो माने जेसेबां हायो आं शेयार खालामनो नाजागोन आरो फैदो बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै ओरैहाय लामाजों आं बाइकआव दङ दा बाइकजों आं थांबाय थानोसै स्पटआव लोगो मोनहैसिगोन थ'दो लोगोफोर फाइनालि आङो दा सौफैबाय स्पटआव जोंनि लाइब्रेरि ओरैहाय स्कुलनियाथ' मैया जोब्बाय नङा होमबा डेट आरो थारिकआ उल्था फुल्टा जानायखाय दिनैहाय रायजोनिया लादों जोंहा ओरैहाय ससाइटि जोंनि गामिनि ओमफ्राय ओरैहाय दङ जा मन्दपआ बेयावनो बानायदों आं शेयार खालामलांबाय थानोसै लटास बिराद मोजां आखिदों फंबायमोनहा जोबोद समायना लाइट होबाथ' आरो समायनासिन नुबावगोन ओमफ्राय नै दा नै खुन्दुं सोंगासिनो दं फंबाया नोंहालाय मा गल'ल' बिथाङानो आवाथि सावगोन गामि खाथिनिनो जाहैबाय ओरैहाय नैबेयाव बन दङ जा बिनानावबो ब्लग बानायदों मा नाम नोंना चेनेला मा नाम चेनेल गैथ'आ दंबाबो आगाराखै ए खिथाबासो साबसक्राइबार फैगोन दा सेंग्राफ्रा बिनानावफ्रा साइज थारना आंनानै सेंग्राफ्रा फसायखागोन साबसक्राइब खालामना होलायबावगोनसो ने मावदों इयाव मा मावदों दस्रा होदों नै ओरैहाय साबाय नामा माथो नलायगोन नोंहा साहैदों हा रंगिनाखौ नुथाराखैलै नाय Oh my God! मा नाम खिथादो सासे थान्दै बसुमतारी मा क्लासाव ओमफ्राय मा क्लासाव खिथादो दे बयबो खिथादो सासे आदसा नोंसोर मा गामिनि माख्रानि साबेसे बेयाव माख्रानि नङिया सानै नामा नोंसोर सानैया सोर माख्रानि नङिया सोर मा गामिनि बेबो माख्रानिब्रा बेबो जोंथिंनिसो दा इसोर सानैया अबेनि खोलामाखानि आदसा दे मैया मा बोर बिनाय नोंसोरो सरासतियाव लेखा गोरों जाथों होननानै बोर बिदों बिदि होनदों दा दे मोजां दे मोजां दे बरिया ओरैनो हरनाय मैया लेखा गोरों जादों साख्रि मोनो होनजोबखादों गासिबो आंबो होनदों दे नेपाल भारायाव
अबे नेपाल पारायाव होनदों नोंहा हा आनन्द बाजारावसो थांदों नोंहा ए नोंसोर थांसै क्लास जासिगोन ना क्लास जागोन ना जाया दिनै जाया दे नै मास्टार फैबाय बेखायनोथ' खारलांबाय थांदो थांदो बे लाइखंखौ खैथा नांगौ आयौ लाइखंखौ खैथा नांगौ नोंसोर खुरैबायबा नांलामोन ओमफ्राय मादा गंबेसे बायदों मिन्थिथ'ला बेखौ माने माबा बै हरग्रा प्रसाद बायदिया ए अ औ सोरनियानो जाबाय बिदिबा अल्ला एक्टर नुखादोंलै सयथिबो रावबो हाखाया हेन्डसाम हेसरे देलाय है नुयो नामा हेन्डसाम नुखायो माने नोंस्रा स्कुलाव थाङा दिनै मानो पास जायाखै ओमफ्राय खामानि मावहैनांगौमोन ना नोंसोरबो आल्ला अलसियाफोर अलसिया नोंसोरो ओरै फैदोब्रा एसे नुजानोसै ज'नो ओरै फै आदा आं माबायाखै नुबाय ना नुवाखै सोरनिया हा नुबाय दे सोलों मोजां ओम नमो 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 माबासो नुलायला आंखौ माबायाव थाग्रा बिदिनो मन्दिराव थाग्रा बायदि नंगौ बिराद साइज नुदों एसे गोजासो जाबावनांगौमोन माबाया ड्रेसा माबानि बायदि लगायथ'वाखै लगायसिगोन बरिया प्रसाद मालिक बायदि नुखादों नोंखौ प्रसाद मालिक Apa benaling kulay man? Kubiya. Kubi. Sana ko man si dila na ko sa nang mo ni. Oh. Kan da thabay raw budan no. Siya yaw rong kay min siya. Kasi budan la budan. Kok ba kung sila ibon sinimula? Muli din sabihin kama. Hey, jagan dah. Bara mama. Pusat kalamana. Menjala Indra karbes Pusat baji mama. Undi bungle ne bujangan hagan. Mana pura bertemu dengan ni? Manusia kena nak kena. Jagan ni. Ada. Kulai cina cina. Ada supaya ban mani mai. Nah, kali. Pokar kami di sini. एक्टरा गावखौ लाजानो लुबैगासिनो दङ एक्टरा एखेबारे गावखौ लाजानो लुबैगासिनो दङ खुलुमहैलायथारासै बियो ब्लगाव नुजानो लुबैनानै अबेया नैयो Suka taruh belakang, kita tu ni ya. Sudah taruh belakang. Bati, Ruk, Guna, Libat, Basa, Anani, Jinai, Sat, Diri, Wani, Dijarau, Organ, Unna, Jinai, Angkai, Organ, Saida, Ai, Apa, Saito, Guru, Debo, Devi, Nasina, Ansula, Guru, Ansuli, Guru, Nanko, Danani, Nanga, Jongo, Riho, Masya, Nanga, Si, Manaya, Devadev, Mahadev,
मोसानाया ससेल' जादों दा नोंना बेलांगुरनिया फार्स्ट टाइम जों गामिनिफ्राय जोंहा सरासतिनि फुजा जागासिनो दङ लोगोफोर नोंथांमोनहा ओरैनोहाय नायनो हागोन जोंथ' स्टुडेन्ट नंलाथ' दा बोरायबाय नालाय जोंहा गोदो बिराद खुलुमबोबाय दा खुलुमैयासै नोंथांमोनहा गाज्रि मोननाङा ओरैहाय दा फंबायमोन बिनानावमोन खुलुमगासिनो दं आरोखि ओरैहाय जोंनि फोथार बियो गेलेग्रा बैथिंहाय हायार सेकेन्डारि स्कुल एमइ स्कुल एलपि स्कुल हाइ स्कुल नैबे एलपि स्कुल जों बेयावनो फरायदोंमोन गोदो बैयो हायार सेकेन्डारि जाबाय आरोखि दा जों फरायनाय समाव हायार सेकेन्डारि जायाखैमोन ओमफ्राय नैबे लाइब्रेरि गोदो 2 थालामोननो दा माबा जाबाय फिसा जाबाय ओरैनो कमप्लिट जाजोबाखै दाबो ओमफ्राय नैबे वाटार साप्लाइ दै जै होआलासिनो फटक लादों सेंग्रा सिख्ला गासैबो दिनै जौसे खौसे जानानै सरासतिनि नामै जेब्ला देरहासार जानो हायो लोगोसेनो साख्रि बाख्रि मोननो हानायनि रायजो राजा आइ आफानि अननायाव राम रामनि रायजो जानो हानायनि माख्रा गामिया जेब्लाबो सुखु सान्थि जानो हानायनि जेब्ला रंजाया दिननिफ्राय बारग'नो हानायनि थाखोआव जेब्लाबो दावगासार जानो हानायनि सैथो गुरुनि नै गाइसमोन सिख्लाफ्रा जि फट' खेबजागासिनो गासिबो फट' खेबनायावनो बेस्थ' मा गेदारिं जानाय लोंनाय फिसा हरदो आंनो नों गिदिर जादो ओमफ्राय नों आंखौ मानो आपेल मोनजादों आपेल जाखांजोबलायलांबाय खिचुरि जानायफ्रा मादैमोना जाखांथ'वाखै दे जादो मादै दे दे मादै दे जि गोथाव जादों जादो मादै दे थुफ्रियालाय आगैयालाय जाखांबाय नै ओरैबो मादैमोनहालाय जाखांबाय दे जादो दे गोथाव जाथार दे आइ दे जादो दे आइ दे नोंस्रालाय मा लाब्राल' जागोन ओंखाम जाया हो आयंआलाय जाखांबाय सुजुथायालाय फानलु सिब्र' लाबोलायदों खोमा आरो न'निफ्राय बिलाइ अरसलाय खालामनो आरो बेलाय सोर गारलांजोबखो ओरैनो जानो हायासै ए मानो गुदुंखाय सुदों नामा ए गुदुंखाय नङा दां सोरनिबासो खोमा ए बै खिसुरिखौ होनदों मानोसै खेबाबा जायो बयखौबो लाजोबनांगौ दायो ब्लगाव होनांगौआनोलाय
ओरैहाय हिनजावफ्रा जाखांबायानो माखासे दा खामानि मावग्राफोर दङ जागासिनो दङ जों जानोसैलाय दायो ना मा होनो लोगोफोर जों जाबाय थानोसैलाय गोथावनो मा लादों मानो सिख्लाफोरखौ नोंसोरखौ मानि थाखाय लादों सेंग्राफ्रा नोंसोरखौ नुबासो साबस्क्राइब खालामो मिथिबाय गाइसमोन आंनि इन्स्टाखौ बयबो फल' खालाम आंनिया निजेरा गयारि सारनानै लाब्रा गासिबो फल' खालामजोब आंखौ गाइसमोन आरो फेसबुकआवबो इन्स्टायावबो बेनो नामा आरो सोरबा सिथारनानै लादोब्रा फेसबुक दंबा जोंना गैया जों लाया लाया मानो लाया नोंस्रा Really? सा मोनलोङाखै सा सुरसाथ' दुगैयाखैमोननो ने दुगैफिनदों मा आगै मा खबर हा बयखौबो नायनांगौ ना बिहाव सोर बिहाव आंनि बिहावासो मिथिलाला आङो एबार सेंग्राफोरनि नै होख्लायगासिनो दुथाल मोना दे जाखावदो सोरखौ र' जुब्राफ्रा खादाव बेमार बायदि दहायनिफ्रायनो बरिया नुबायलै रायदाव नोंखौ खोबथेनायबाबो हिटखा र' जाग्रोथोंसै जादो दे जादो खबरसो सोदो आंनि ब्लगनिफ्राय स्टार्ट खालामदोब्रा दे गप सोदो नोंहाबो नोंहालाय लाजिनांगौ रितु मामा आं लाजियो सेस बोरै जाहा दासो जादो मादै जादो दे जाब्रा डाइरेक्ट एव लाबोनोसै नोंसोर लाखिखादो एव जागोन जायखिया लाखिखादो केसरि ओंखाम जानानै माबायदि मोनदों खिथायानोबा रावबो लाजिबाय गोजासो नै बिथाङा जागासिनो जोंना
गोथाव Ale, era nangko. Korea gitu. Bisa nangko. Bisa mana? Betul betul. Bisa lah tuh, ikut lah gitu. Bisa aku lapor kamu bang. Aku Bisa ngambung betul. गोथाव ना थावाखै दे जाबाय दे गोथाव जादों गोथावथ' बरिया जादों ओमफ्राय संनाया जोंना एबाराव थांनायाव बेदर होदोंमोन एबाराव एसे फैसानि बाजेटनि थाखाय बेदरा दाउदै दंमोन दाउदैखौ गैला जाबाय आङो माथो मावनो नै आदैमोनाबो जाजोब्बाय गासिबो इखौ मावनाय आदै इखौ मावनाय Jemu. माबा लाबोनाय दै लाबोनाय दै बिराद गोथाव ओरैनो नायनायावसो बारा थाव बायदि मोनदों खिन्थु बेनि टेस्टआ बिराद डेन्जार आरो दे जाय जायो बे मिथिगोन आरो जाय जादावग्रा बिथांमोना मिथिगोन जाबायलै नोङो बांद्राय जानो हाथ'वाखैलै दासान्दि आले जादो एसे जादोब्रा एसे लाथार मोजां जाबाय जासिगोन एसे सिख्ला जालांबावदों दे बुरिनानै आरो सिख्लासिन जालांबाय थांनानै थालाबाय थागोन बिदिनो आरो फैबाय थानो होबाय नालाय गसाइनि सायाव थाबाय दे जोबाखौ खुलुमफैदो दे खुलुमदो थानो थाखाय बयबो गोदानखौ लुबैयो बोसोरै होबासो मोनो बेनि थाखाय जों गोसो गोरबो बावनांगौ जाहैयो आरो फैदो खुलुमफैदो बोर बिलाय साख्रि मोननायनि गोरों जानायनि साख्रि मोननायाव गारि मोनाखै गोजाननिफ्राय फैनाय ना बलगामनिफ्राय फैनाय जायोब्रा गोथाव जाबायना सारनाङा बोसोर जाबाय एसे बुंहरदो सारखौ माने देहा मोजाङै थायोब्ला मानसिया आसा खालामबावबाय होननानै माबा आंहा गामिजोंसो गामियाव खावसावाखै गामिया बे सारानो जाखागोन मास मोनसेनि सिगाङाव जायो हायार सेकेन्डारिया आं जाय हमग्रो बिनावसो आं मावहैयो गामियाव मेरला दंखोमा गामियाव मेरला गैया दावराइबारिसो लाबो फैगोनखौबो जाबाय दे मोजां लाखियोब्ला लाखिगोन सार मानसिखौ नायखानानै सिनायखाबाय दे होनबालाय दे मोजां बाइक लाबोदों जेबो नङा बाइक लाबोदों र' एबार मिथिबायना खालमासि जों दा पुर'हितखौ बिदाय होबाय लोगोफोर बयबो खुलुमनानै सेंग्रा सिख्ला बयबो खुलुमनानै जों बिथांखौ बिदाय होनाय जाहैबाय जोङो जाहाथे नेक्स्ट बोसोरावबो जों मोनफिनो बिथांखौ बिनि थाखाय जोङो मोजाङै मोजां बिदाय होबाय खुलुमनानै बेखिनियानो लोगोफोर गोजोन्थों